सिम्बोरगाव इउथ अफिसनि जों मिडियायाव होनो नागिरदों। बेयो जों दा जायखौ सेलेक्ट खालामदों बेयो जोंनि मानगोनां सेवलि महिलारिखौनो जों सिम्बोरगाव इउथ्सनिफ्राय जों बेखौनो टिकेट मोनजानो लुगैनाय दङ जों गासिबो। मेडामा जोंनि बयबो इउथ्सफोरनि थाखाय मोनसे आसनि होनायनि खोथा लादों। बियो उनाव गाव जेब्ला टिकेट मोनगोन बिनि उनाव गाव देरहायोबा बिनि उनाव आसनिखौ होनायनि रादाय होदों। हाइकमान्डनियाबो जेन'बा हाइकमान्डखौबो जोङो लोगो हमनानै सावरायगोन हाइकमान्डजोंबो। दा जों हाइकमान्डनिफ्रायबो माखासे खोथा खोनासंग्रोगोन, बिनिफ्राय जों मिडिया होफिननाय जागोन आरो। जोंनाव दा जोंनि हाइकमान्डआ जोंनि अल बिटिसिखौ नायनांगौ हिसाबै माखासे खामानिया जोंनि लकेल 10 नं देबोरगाव समस्थियाव माने माखासे खामानिया थालांनाय बायदि जायो। जों लोगो हमनो थांबा समाव लोगो मोना, बुहुत डिस्ट्रिक्टआव गिदिंनांगौ जायो बे मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्टआव। बिनि थाखायनो जोङो एसे माखासे थालांनाय खामानिफोरखौ मेडाम सेवलिया जाहाथे टिकेटखौ लानानै देरहायोबा बायद'नि सायाव जों आसा थाबाय। सिम्बोरगाव इउथ्स हिसाबै जोङो बायद'खौ हेफाजाब होदों, होबोदोंबो। बै समाव जेब्लानाखि सारा दा नोजोर होनांगौ बाथ्राया बिसोरदि जाय रायजोफोरजों थाफानानै सरासनस्रा खामानि मावग्रा राजिब कुमार ब्रह्मनो हाइकमान्डआ बिजाथि होसनगोन ना बेखौ समावसो मिथिसिगोन। आरो बेबायदि लिडार थायोबा गुबुन जायगायाव डेभेलप जागोन। बिथाङा दिनै जेबो बिबान गैयाब्लाबो बिथाङा दिनै बबेबा खनला खनलायाव नायनानै बिथाङा एसे एनै बबेबा बुस्थुफोरखौ सुजायलायनानै खामानिखौ मावनानै होदों। आरो इउथ्सफोरनि थाखाय बिथाङा भबिष्यतआव खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों। बे हिसाबै जोङो लकेलिटियाव हाबनानै सोंदों, गामियाव थांदों, बबेबा जायगायाव थांदों। जोङो दाबो जोङो बिथांनि थाखायनो जों मावगासिनो दं, सेवलि महिलारि बायद'नि थाखायनो। दा बे हिसाबै गामि सिङाव होनदों, मानसिफ्रा होनगासिनो दङ जे प्रमिला बायद'आ जुदि इसिबां जाबोदोंब्लाबो दिनै बिथाङा नायाखै, बबेबा जायगायाव थाङाखैयानो। दिनै जोंनि सिम्बोरगाव औवाबारि बायदि गामियाव खुरखानानै दङ, बिथाङा दिनैसिम खेबसेबो थांफेराखै। इलेक्सन जाबाबो मिटिङाथ' जाहैयो नंगौ थिग, बिनि उनाव बिथाङा बेरायहैया। दिनै बायद'आ इलेक्सन जोबनायनि उनाव दाख्लै बेरायहैदों, कयेकथा जायगायाव नायदों, जोंखौ लाफानानै बेरायदों। बिथांखौ जों खामानि मावगोन आसा खालामदों आरो मावथारगोन बिथाङा जे MLA जानाय लोगो लोगो बिथाङा जोंनि थाखाय खामानि मावगोन, इउथ्सनि थाखाय खामानि मावगोन। बिनि थाखायनो जों गोसो होदों आरो गोसो होथारनांगोन जोङो। जिहेथु जोंबो बैसो जाहांबाय, बैसो जानायनि गेजेराव जों पार्टिनि खामानि मावबोबाय बै समनिफ्राय। जों दिनै जेबो गैथ'वा। दिनै जोंबो एसे एनै जुदि बे बैसो जानाय टाइमाव एसे रायजोनिबो खामानि मावनांगोन, गावनिबो खामानि मावनांगोन। बे हिसाबै जों बायद'खौनो मोनजानो लुगैदों आरो होगोन जों आसा खालामदों। हाइकमान्डनिफ्रायबो बायद'आनो मोननांगोन। थारमाने प्रमिला बायद'नो मानसिफ्रा गोसो बायबाय, मावनो नागिरलिया, बिथाङा रायहरोबो जानला मोनला, बेबायदि सिस्टेम आरो। बिराद गोजोननाय मोनबाय जोंनि जेनाखि जानो गोनां फैबाय थानो जि MLA बिसायख'थि बेयाव जोंनि जेनाखि केन्डिडेट जि जों गोदानै जोङो मोननो हास्थायो। जोंनि मान होजानो गोनां जोंनि सेवलि महिलारि